ठाकुर से मतलब हिंदू धर्म से ईसाई में गए थे, तो आपको क्या सुविधाएं मिली थी? सुविधा हमें हर चीज मिली। क्या? हमें देखो पैसा भी मिला। पैसा कितना मिला? जो भी हमने आपको बताया वो भी हमें कितना मिला। बताइए, खुल के बताइए, कितना पैसा मिला? 10 लाख रुपए। 10 लाख रुपए आपको कैश? ईसाई धर्म में जाने पर मिला? कैश? कैश मिला? हाँ, नगद? नगद। और क्या मिला? 10 बीघा जमीन। 10 बीघा जमीन मिली जी। उस दिन आप कैमरे के सामने बोल रहे थे कि मैंने ईसाई धर्म अपनाया तो मुझे 10 लाख रुपए और 10 बीघा जमीन मिली, लेकिन हमारी टीम ने जब जांच पड़ताल की तो आपकी 1 बीघा जमीन भी नहीं निकली। तो आप झूठ बोल रहे थे क्या उस दिन? नशे धुन की थे सर, मतलब आप लोग सामने गलत बोल गए थे सर। अच्छा, उस दिन गलत बोल गए थे? जी सर। नशे में थे इसीलिए? जी। तो मतलब ऐसा कुछ नहीं हुआ कि 10 लाख रुपए मिले हो? नहीं जी। या 10 बीघा जमीन मिली हो? नहीं जी, चौहान ठाकुर है सर। चौहान ठाकुर हो? जी। ईसाई नहीं हो? जी नहीं। तो उस दिन जो बोल रहे थे कि ईसाई धर्म अपनाया 20 साल पहले, वो सब झूठ है? वो सर गलत है सर। हेलो लोगोफोर, बयखौबो बे समाव जय जिसु। लोगोफोर, नोंथांमोना दानिसो आं गुसुं भिडिअ क्लिप होनायनि गेजेरजों मोनसे खोथाखौ मिथिबोबाय। जाय बिथाङा सिगाङावहाय हिन्दुमोन, बिथाङा बुंदों जे बे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय आङो खृष्टानाव हाबनानै 10 बिघा हा मोनदों आरो 10 लाख फैसा मोनदों होननानै बिथाङा बुंदों। आरो मोनसे भिडिअ क्लिपआवहाय बुंदों बिथाङा, आंनो रावबो खृष्टियानफ्रा बेबायदि 10 बिघा हा आरो 10 लाख फैसा होआखै। बे आं सिगाङावहाय जे बुंदों बे बाथ्राफ्रा गासिबो नंखाय होननानै बिथाङा गावनो क्लियार होफिनदों आरो। दा लोगोफोर, मेन खोथाया बेनो, जाय बे बिथाङा दानिसो बुंदों बे बाथ्राखौ, बे बाथ्रा बुंनाय भिडिअआ गोबां बेबायदिनो ससियेल मिडियाआवहाय भाइरेल जादोंमोन। बै समाव बेबायदि भाइरेल जानायनि समावहाय गोबां सुबुंफ्रानो बेबायदि कमेन्ट खालामदों, आंनोबो 10 बिघा हा आरो 10 लाख फैसा हो, आं खृष्टानाव हाबगोन, बेबायदि होननानै गोबां सुबुंफ्रानो कमेन्ट खालामदोंमोन आरो लोगोफोर। दायो बिथाङा क्लियार जाबाय गावनो, रावबो सुबुंफ्रा आंनो 10 बिघा हा आरो 10 लाख फैसा होआखै होननानैहाय बिथाङा बै भिडिअनि गेजेरजोंहाय क्लियार जाबाय आरो। दा बेनो लोगोफोर, मोनफ्रोमबो धोरोमाव एबा खृष्टान धोरोमावबो बेबायदि आंनोनो 10 लाख फैसा होगोन आरो 10 बिघा हा होगोन आरो बेफोरबायदि होगोन, नों खृष्टानाव फै होननानै रावबो खृष्टानफ्राबो लेंहरा। दा बे बाथ्राया जादों मोनसे धोरोमखौ फाननो थाखायसो बै बाथ्राखौहाय बिथाङा बुंदोंमोन आरो। दा अब्ला साननानै नायदो लोगोफोर, बेबायदिनो धोरोमनि बेलायावहाय धोरोमफोरखौ फाननो थाखाय गोबां मानसिफोर सोमजियो। दा बेफोरनिफ्राय सांग्रां जानो थाखाय नोंनि जिउआव सिरि मोननानै था, नोंथांनि जिउआवहाय। दा जाय बिथांनि भिडिअआ भाइरेल जादोंमोन, बे भिडिअआ भाइरेल जानायनि गेजेरजों गोबांथार सुबुंफ्रानो बेबायदि फोथायदोंमोन। फोथायनानै बेबायदि होनबाथ' खृष्टानफ्रा बेफोरबायदि सम्पति होयो, खृष्टानाव हाबोब्ला अब्लालाय आंबो हाबनोसै होननानै बेफोरबायदि गोबां सुबुंफ्रा उलुं गुजुं जानानै कमेन्टखौ खालामदोंमोन आरो जाय बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंग्रा, बै बिथाङा दायो खृष्टानबो नङा, बिथाङा हिन्दुआनो आरो। दा क्लियारा बेनो लोगोफोर। अब्ला आङो आंनि गुसुं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।